फार्स्ट टाइमावनो लाइभआवहाय जाय फैदों माने कमेन्ट खालामदो उन्दुथ'नाय जायाखै नै दाबो गोबावजों खेबसे दिनैलाय फैलायबाय आरोना नेटानो बारा मोजां जायाखै एसे प्रब्लेम जाबाय थादों अब्लाबो होबाय आङो दसे थानि अनलि 10 मिनिटसोल' थानाय जागोन बिनि गेजेरावनो जायफोरा उन्दुथ'वाखै मायाखै कमेन्ट खालामनो हागोन माब्रै दं माब्रै गैया लोगोफोर बबे खनायाव मा दे लोगोफोर एसे खबर होलायलायदो माब्रै नंगौ माब्रै नङा खबरफ्रा मा ओंख्रि जालाखो मादों दे कमेन्ट खालाम सपना बसुमतारी दिनैहाय बाहागि माबोरै खबरफ्रालाय जोमै ब्लग हेल' अलिमा फैया दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सोर उन्दुलायाखै ना उन्दुलाजोब्बाय नामा 9 जन फैजेनबाय औ फैयो गोमलायखायो माने आं बारा लाइभ होबाय थाया नालाय ओंखायनो बिराद खम जासै आरो माबाया एसे नेट प्रब्लेम जायोना दे लोगोफोर कमेन्ट खालामदो एसे दामा दुमनो उन्दुथ'नो नाङालै दाबायदियाव थाबैनो दाबो माबाल'सो जादों 9:30ल'सो जादों उन्दुथ'नो नाङा कमेन्ट करो उन्दुलाबायजोब्बाय मानसिफ्रा ओरैबो नै आयु माथो इदिबाल बिरदाव बसुमतारी गुड नाइट थोस दा उन्दुखानायसै बाहागि उन्दुथ'वालै उन्दुथ'नो नाङा ओरैबो जोंना बसआ ओरैबो नै उन्दुलाबायनासो दङ थोस आलब्रेट नार्जारिया मा होनदों नै बुं माबार भिडिअखौ दानो नाथाय गाव ओइ आदा एसके देंग्लाय बुं माबार भिडिअखौ दानो नाथाय गाव बुंनायासो मा होनदों एक्सन जादों भिडिअ इसुआ ए फंबाय आलब्रेट आच्छा जानोलै आं मा बानायदों मा नाय बारा माबा मा भिडिअ होदों इलाय नुसनाखैलै फंबाय नायनायबो जायाखै आं ओमफ्राय माबाया बिनय नार्जारिया मा उन्दुआखै आदा उन्दुआखैलै उन्दुनाया जाथ'वाखै दङ ओरैनो बाहागि ओमफ्राय मा होनदों रमिस नार्जारिया मा होनदों गुड नाइट थुसै आदा अके थेंक इउ दे फंबाय आंनि लाइभआव थेंकिउसै जोमै ब्लग मा खालामदों दं ओरैनो जास्ट लोगोफोरजों नेलाय माथो गसंनानै थाबाय फांखा हमथादोलायनो नै हमथालै दे हायोला फांखाखौसो हमथानो हायबायलै बेने मा होनदों नङा लाइफार होनो रेडि जाबाय गाबोन दाना लाखोखा ए आच्छा अ माबा भिडिअ होदों ना माइलाय माबा
आं बुजियाखै दाबो मा बुस्थुयैलाय जेनेबा नङाब्ला बुजि जाबाय गाबोन दाननांगोन दानना ला मा होनो खोन्थागोन फंबाय जेनेबा मा ओमफ्राय ओंखाम जाखांबाय एलबेट नार्जारि ब्रादार मोजां दा खबर आच्छा आं दा चेक खालामबाय दै ओमफ्राय चेक खालामनानैहाय नायनानै आं खिथाहरनाय आरोना दा चेक खालामनानैहाय आं खोन्थाहरनाय आरो जेखिजाया आं दसे लाइभ थाग्रोनि फंबाय दा खोन्थाहरगोन आं ओमफ्राय ओंखाम जाखांबाय एलबेट नार्जारि ओमफ्राय दिङा ब्लग लाइक आदा अके थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिनय नार्जारि बबेहा थांदों नोंलाय बाहागि है दङरा नै बेयावनो नैलै बेखौनो दंलाबायो नै लोगोफोरजोंहाय नोंसिनिजों मोनसे फैयाखै सेफ्टिलाय बयबो बेरायनांगौ दे एसे कमेन्ट खालामलाबावदो लोगोफोर मारै दंलायो आं माने लाइभआवहाय बारा फैबाय थायाना बिनि थाखायनो लाइभआवहाय बारा मानसियानो जाला नङाब्ला बिराद फैयोमोन बेयावहाय बिराद प्रब्लेम जाहैदों आंनि माबायानो मा होनोमोनलाय नेटआनो प्रब्लेम जायो मा बुस्थु गिटारसो दामखावलाबायनांसिलै गिटार कबादिनिफ्राय गोब्राब लागायनायसो सोर आंनो बे सोर मा जादों खामा फुदारालाय फुदारा लिंहरदोलै थांला जोबसै गोब्राबनिया सिङाव बुख्लायदों दा फंसे सोना होलै ओइ सहद टस दंनारा ओइयावहाय ना लायला मोनगौमोनलै खांख्राइ जामिननोबो ओंखाम ओइ माबा स्टेसन ओइ स्टेसन ओइयाव खांख्राइ जामिन लायनाय नामा बेयाव नोगोद दङलै मैस्थाजों बरिया जागौ बेयाव दंग'आव नै गैया जों माबाजों हाग्रामानो खेबैलाय माथो नै दोनथुमावसो ब्रा बयथो नायखो औ नायरा फेसबुकआव औ मा मोनबाय गैया होनदोंबा मा गैया जाखोरा आबो दाबुदो ओहो नै गरालाय सोरगि मावफुं जों गामिनि औ ए बहाय दं चन्द्रआलाय
हाबफैनांगौरा माथो हाबफैया नोंसोरलाय हाबफैनांगौरा मानसि ए जायो दे आमगुरियाव थाङो दा नोंसोर जायो इयावबो खावब्ला फै माब्लाबा दे अजा दे औ दे फैदोंना लामायाव नुदों बेबा एसफैगा दे कमेन्ट खालामदो एसे लोगोफोर एसे रायलायनि दसे बारा गोबाव रायलायालै सोलोंनांगोन ना नोंबो होद्रालाय मा ओइ नोंबो होद्रालाय मा जारलालै नोङो मोनहैबाय ना मोनहैयाखै थांगौ नामा माहाय थाङो मा ओंखामा मोनजायाखै बिदना गोगोम एवदों दिनै मा मोनाखै बेदरा मोनाखै गैथ'वा एफाग्राब गोबाव लायोना रा थाङैनो खागौलै एसेल' एवदबनानै सोरबा दानो नाङा मा गोलोमबाय थांदो मा नांसिगोन 15 मिनिट थानायसैलाय मा आराजननिफ्राय फुगुना दं लोगो 12 मिनिट जाबाय दोननोसै दे लोगोफोर दे बाय बायसै आं ओजोंसो लाइफआव फैखादोंमोन नालाय एसेबो प्रब्लेम खालामनांसिगौ मोनाखिसै नालाय जे लोगो लाबाय माथो लिंहरदोरा नाजा बिसोरखौहाय बोरमा बिदना मोनबाय मोनथ'वाखै बोरमाया मोनथ'वाखै बिगुर फुदोंना हरदोंब्रा गदों दै गुदुंजों आं बिगुर फुला बायोलै मोनखाबायरा औ मानसिया बुंफबना दंजोबोलै माथो ओरैबो आयु जाबाय दे बेवनोलाय सोर देरहादों हबनिबो खेमा लायदोलै 15थासो बाहायखानाय बे बना मावदोंथ' मा आयु जोब्बाय बे माथो गोसोम दा गफना गोसोम ए नै माथो ब्लक दं गोसाखौला हाबनांगौमोन इयो देलाय कमेन्ट खालामलाय एसे गेलेगासिनो किशोर कुमारनिसोलै माथो